हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म इउट्युब चेनेल नब सरनिया एमपि सासे बिथांखौ नोंथांमोना मिथिखागौ गासैबो सुबुङानो बिथांखौ मिथिखागौ नाथाय बिथांमोननि दोलनि सासे बिजाथि बिथाङा जाबाय 25 नं बागानपारा समस्तिनि सासे बिजाथि आरो केन्डिडेट आरो बिथाङा देग्लाय केन्डिडेट महरै गसंदो आरो बिथाङा मा खालामदो निउज खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा मा फिननाय होदो आरो खौरांगिरिफोरखौ बिथाङा मा बुंदो जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन नाथाय नब कुमार सरनियानि जा पार्टी आरो बे पार्टीनिनो बे बिजाथिया लोगोसे नब कुमार सरनिया मोनसे खोथा बुंदोंमोन इउपिपिएलनि प्रमोद बर' सारखौ लानानै प्रमोद बर'आ जेब्ला इउपिपिएलआव हाबगोन बा राजखान्थियारि हानजायाव हाबगोन जायखिजाया राजखान्थियारि हानजायाव दोलोआव हाबगोन जइन जागोन अब्ला बिथाङा गोबां ABCD बर्ड खिखायनांगोननो ABCD सोलोंग्रोनांगोन राजखान्थियारि हानजानि हाबनाय लोगो लोगो जेबो बिथाङा थट मोना आरो ओरैबायदि आरो थारमाने बेखौनो बुंनो थाङो गाव गोबां स्मार्ट आरो गाव बेसे स्मार्ट बे सुबुंखौ नायबानो गम मोनगोन बिथांमोननि दोलोनिनो एबा बिथांमोननि पार्टीनिनो सासे 25 नं बागानपारा समस्तिनि सासे केन्डिडेट अब्ला जों भिडिअखौ नायना लाग्रोनि আপনি কোন সমষ্টিৰ পৰা প্ৰতিনিধিত্ব কৰিছে মই 25 নং বাগানপাৰা পৰিষদীয় সমষ্টিৰ পৰা কোনটো দলৰ পৰা মই বড়ো সুৰক্ষা সমিতি দলৰ পৰা গণ সুৰক্ষা পাৰ্টি দলৰ পৰা আপোনাৰ প্ৰথম কামটো কি হ'ব মোৰ প্ৰথম কাম হ'ব যে মই সকলো ৰাইজৰ যি সহায় সহযোগিতা লাভ কৰিছোঁ তেওঁলোকৰ যি মৰম শ্ৰদ্ধা ভক্তি লাভ কৰিছোঁ মই সকলো দুৰ্নীতি মুক্ত কৰি দিম আৰু সকলোকে সম অধিকাৰ দিম এয়া হ'ব মোৰ প্ৰথম কাম আৰু সকলো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ যাতে মই নাশ কৰি এখন স্বচ্ছ আৰু নিকা সমাজ গঢ় দিব পাৰোঁ সেয়া মোৰ প্ৰথম কাম ডিপিচি কিমানখন এখন আছে পৰিষদত 40খন আপুনি ইয়াৰ পৰা উইনাৰ হৈ যোৱাৰ পিছত আপুনি BTADত যাব না BTCত যাব না BTRলৈ যাব মই ৰাইজৰ হকে কাম কৰি যাম নহয় নহয় আপুনি ক'ত যাব BTCত যাব BTADত যাব BTRত যাব ক'ত যাব বিটিআৰতে ৰাজ্যিক নিৰ্বাচনী বিষয়াজনৰ নাম কি জিলা উপায়ুক্তজনৰ নাম বাক্সা বাক্সা জিলাত কিমানটা পৰিষদীয় সমষ্টি আছে 40টা BTCত বাক্সা জিলাৰ চাৰিসীমাটো কওকচোন BTCৰ ফুল মিনিং কি বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল BTAD নাজানে বাক্সা জিলাৰ যে উপায়ুক্তৰ জনৰ নাম কি BTC চুক্তি কিমান চনত হৈছিল 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰী BTR চুক্তি কোনদিনা হৈছিল কিমান তাৰিখে 2020 বাক্সা জিলাৰ আৰক্ষী অধীক্ষকজনৰ নাম কি SP 25 নম্বৰ বাগানপাৰা পৰিষদীয় সমষ্টিৰ 4 মাহটো ক'ব নেকি হ'ব দে मानसि मोनासै येस भगवान बोराय बाथौ मा जागोन मानसि मोनासै आरो केन्डिडेट बेखौसो केन्डिडेट होननानै सायख'बाय आरो बेबो नमिनेसन मोनबाय साला गावखौनो बहुद स्मार्ट होनना खिथियोमोन जे प्रमोद बर'आ फिल्डआव राजखान्थियारि फिल्डआव फैबा जे बिथाङा ABCD सोलोंनांगोन होननानै बुंदोंमोन ना ABCDखौ प्रमोद सारा सोलोंनाङा नोङो अहा सोलोंबानो जाबाय भिडिअखौ नायदोबा उन्दुलांगोन ओंखाम जाना जायाखै ओंखाम जाना नङा बे भिडिअखौ नायदोबा नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ जेसेबां एसेबां शेयार खालाम आरो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ खबर लागासिनो नोङो ओंखाम जायदों जायाखै उन्दुलांनो लागाखै बे भिडिअखौ नायदोबा उन्दुलांनाय नङा बियो आरो जेननायाथ' रोखाखासै गासैबो मिथिबाय 25 नं बागानपारा समस्तिनि गासैबो सुबुङानो मिथिबाय हारसायै बर'यै गासैबो हारिनि सुबुङानो जाथिनि सुबुङानो मिनिबाय भिडिअखौ जुदि नुदोबा उन्दुलांनो जानो उन्दुलाङाखै रायजो राजानो फन थायो फन खालामगोन बेखौ उन्दुलांनो लाखाय ओंखाम जानो जायाखै
मिटिं खालामनो ना गाबोनफोर बाय बाय